इउपिपिएल दोलोआ एबार हारसिङैनो जोङो मेजरिटी सीट लानानै प्रमोद बर' बिथांनि दैदेननाय आरोबाव खेबसे सरकारा जाबावगोन आरो बिथांखौनो जिहेतुके जोंनि दोलो एबा साफ्रोमबो साननो गोरों रायजो राजा बिथांमोनहा खेबसेबाव आरोबाव चिफ जानो लुबैदों दा बेनिखायनो बिथाङा जे आरोबाव बिटिसिनि खेबसे आरो चिफ जाबावगोन बे रोखा जाबाय बेवहाय गुबुना सोरबा सानब्लाबो मालाबाबो जानाय नंलिया दा बेनिखायनो आं खावलायबावो रायजो राजाफोरखौ रावबो गोनो गोथो जानो नाङा बयबो लैहोर लैहोर फै इभेन जाय बिथांमोना दिनै बिपिएफजों लाफानानै गुबुन गुबुन दोलोआवहाय खामानि मावगासिनो दं बिथांमोनखौबो जों गुरै खावलायहरगोन जोङो फै खौसेथियैनो जोङो इउपिपिएल दोलोआव थानानै बे बिटिआर ओनसोलखौ जों जौगाहोनि आरो सान्थिनि थाखाय लोगोसेनो खामानि मावनि गुबुन गुबुन बियाबाव जेरैबायदि जयनिं हाबाफारिया जागासिनो दङ थिग बेबादिनो जोंनि जमदुवार बियाबाव थाद'नाय गैयै बेवहाय कोनो मोनसे सानसेबो थाथ'नाय गैयाजासे रेस्टलेसलि जोङो जयनिं हाबाफारिखौ लानायजों लोगोसे मोनफ्रोमबो जायगायाव जोङो बेबादि हाबाफारिखौ लालांबाय थादों आरो लोगोसेनो दिनै नोंथांमोना नुदों बे 2 नम्बर गलादाङि ओनसोलाव बेवहाय जोंनि बर' पार्टआथ' जोंनि सापर्टार जोबखा दा बेयाव जों नुबाय जाय मुस्लिम बिदा फंबायफोर माखासे दङमोन बिथांमोनाबो जोंनिनो 50% बारा दंखायो नाथाय दिनै आरोबाव बिपिएफजों लोगोसे गुबुन गुबुन दोलोनि मानसिफोर जाय सापर्टार दंमोन बिथांमोनहा जोंनि दोलोआव फैनानै जयनिं जाफैदों आरो जयनिं जानायनि खारनानो बे मोनसेल'नो जे जोंनि ओनसोलाव जिहेतुके साफ्रोमबो रायजो राजाफ्रा सान्थिखौ एबा गोजोननायखौ नागिरदोंमोन आरो नैबे गोजोननाय एबा सान्थिखौ जोंनि मानगोनां प्रमोद बर' बिथाङा जे समनिफ्राय बिटिआरनि चिफ जादों आरो बिथाङा बेखौ सासन खालायदों बे समनिफ्रायनो लानानै दिनैसिमहालागै जिहेतुके सान्थियाबो बिराज जाबाय बेखौनो नोजोर बोनानै दिनै बयबो रायजो राजाफ्रा लोब लोबै जोंनि इउपिपिएल दोलोआव फैदों दा जों मिजिंथिदों निस्सय जे रायजो राजाफ्रा जेखौ लुबैदोंमोन बेखौ सानदोंमोन बेखौ जोंनि इउपिपिएल दोलोनि सरकार एबा प्रमोद बर' बिथांनि सानसु आरो सानस्रिजों जे खामानि मावनाय बेवहाय जोङो जाफुंसार होनो हादों आरो लोगोसेयै जों बे खम समनि गेजेराव जोंनि सरकारा रायजोफोरनि उखैनाय गांनायखौ 100आव 100% हायाखैबाबो जोङो 80निफ्राय 90% जोङो सुफुंनो हादों दा बेनिखायनो बिथांमोना दिनै फैदों आरो लोगोसे जिखिनि माखासे फिसा फिसौ जेंनाफोर दङ दिनै बिथांमोना बेखौ जेबो सानाजासे गोजोनखौ रासिङै हास्थायनानै बिथांमोना बे दोलोआव फैदों आरो मिजिंथिदों आङो दाखालिबो बुंदों जे जोंनि इउपिपिएल दोलोआ एबार हारसिङैनो जोङो मेजरिटी सीट लानानै प्रमोद बर' बिथांनि दैदेननाय आरोबाव खेबसे सरकारा जाबावगोन आरो बिथांखौनो जिहेतुके जोंनि दोलो एबा साफ्रोमबो साननो गोरों रायजो राजा बिथांमोनहा खेबसेबाव आरोबाव चिफ जानो लुबैदों दा बेनिखायनो बिथाङा जे आरोबाव बिटिसिनि खेबसे आरो चिफ जाबावगोन बे रोखा जाबाय बेवहाय गुबुना सोरबा सानब्लाबो मालाबाबो जानाय नंलिया दा बेनिखायनो आं खावलायबावो रायजो राजाफोरखौ रावबो गोनो गोथो जानो नाङा बयबो लैहोर लैहोर फै इभेन जाय बिथांमोना दिनै बिपिएफजों लाफानानै गुबुन गुबुन दोलोआवहाय खामानि मावगासिनो दं बिथांमोनखौबो जों गुरै खावलायहरगोन जोङो फै खौसेथियैनो जोङो इउपिपिएल दोलोआव थानानै बे बिटिआर ओनसोलखौ जों जौगाहोनि आरो सान्थिनि थाखाय लोगोसेनो खामानि मावनि बेवहाय नोंथांमोना नुबाय जमदुवार समस्ति हिसाबै बेरेखा दोलोफ्रा बेवहाय फैदोंब्लाबो एबा बिथांमोना नाजादोंब्लाबो नाथाय दिनैनि थारिखआवनो बिथांमोना जे फेइलार जासिगोन बिथांमोना बेखौ हमदांनो हाबाय दा बेनिखायनो जों सानो जमदुवार बियाबाव जोङो माने जोंजोंहाय कम्पिट खालामनो हानाय सोरबा गोख्रों बबेबा मोनसे दोलो दं होननानै जों बेखौ हमनानै लायाखै आथिखालाव गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे फोसावथाय फरायसाफोरनो गुनगोनां गोजौ सोलोंथाइ होनायनि मोजां खाबु लानानै फैदों रुनिकाटानि इउएन एकाडेमिया रुनिकाटानि इउएन एकाडेमियाव 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो चिरां जिल्लानि रुनिकाटायाव थानाय इउएन एकाडेमिया देग्लायनिफ्राय एचएस फार्स्ट इयारनि सोलोंथाइ होनायखौ जागायबाय बे एकाडेमियाव आर्ट्स स्ट्रीमाव 11 थाखो एबा एचएस फार्स्ट इयारनि गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं रोंगौथि गोनां फोरोंगिरिनि फोरोंथाय होनाय आरो सोलोंथाइनि गासै गोनां खाबुफोर थानाय बे एकाडेमियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थानायनि थाखाय आलादा आलादायै साखोन सिखोनै हस्टेलनि खाबु दं
गोसो गोनां फरायसाफोरा रुनिकाटानि इउएन एकाडेमियाव जिसे थाखोनि थाखाय मुं थिसनोब्ला दानिफ्रायनो मुं थिसनलाय बिलाइखौ लानानै मुं थिसननो हासिगोन आरो बे एकाडेमियाव मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला 9106177397 नङाब्ला 9101444619 मबाइल नम्बराव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।